रायजो राजा नोंथांमोन BPF सरकार फैनाया बोसोरसेयानो जायाखै मानोना बे 7 मासनि गेजेरावनो ओरैबादि माने गिथावना सोमोनांथावना माखासे गिदिर गिदिर इन्सिडेन्ट जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। मानोना थांनाय जिथुनाखि क'क्राझार कारिगावआव सासे बर' सुबुंखौ सान्थालिफ्रा ओरैबादि माने गाग्लि बुथारबाय आरो बिनि उनाव नोंथांमोना फिन खनसे आरो नुनो मोनबावबाय रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिस गाग्लोबनाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसखौ गाग्लोबनाय गारि बुख्रुबनाय सावनाय बेनिफ्राय आरो माखासे सिलाइ बायदि बायदिखौ माने डेमेज खालामनाय धंस' खालामनाय आरो लोगोसे माखासे गोबां माने फरेस्ट गार्डजों लोगोसे पुलिस प्रखाखना गोबां माने इनजुर आरो जोखोम जानाय नोंथांमोना नुनो मोनदों। थ' बियो जोबोद सोमोनांथावना आरो गिथावना। दा बे समाव मोनसे सोंथि जाखांफैयो मानोना BTCआव जिथुनाखि BPF सरकारा माने फैलार जादों नामा? BTCखौ खुंनायाव BTCखौ सामलायनायाव BPF सरकारा फैलार जादों नामा? थ' बियो माने मोनसे जोबोर गिदिर सोंथि। थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै फोरमायनो हागोन BPF सरकारा BTC हालामखौ सामलायनायाव फैलार जादों नामा? थ' रायजो राजा नोंथांमोन जिथुनाखि नैबे जाथाया माबायदि जादों होननानै बुङोब्ला मानोना सान्थालिफोरा बे रुनिकाटा फरेस्ट एरियायाव माने बिसोरो इनक्रोचमेन्ट खालामदोंमोन माने इलिगेलि अबैध भाबै बिसोरो माने हा बेदखल खालामदोंमोन जायनि जाहोनाव फरेस्टआ बिसोरखौ हमनानै लाबोदोंमोन आरो बेखौ लाबोखागोन फरेस्टआ हमनानै लाबोखागोन माने बेबायदि रिजार्भ सिफायनाय आरो हाग्रायाव न' लुना थानाय दंफां दाननाय बेफोर माने सरकारनि नियम बायदि इलिगेलखा अबैधखा जायनि जाहोनाव हमना लाबोखागोन नङा होमबा? थ' हमनायनि उनाव जों खोनानानै मोनदों जिथुनाखि मोजां बुजायनानै बै जायफोरखौ हमना लाबोदोंमोन बिसोरखौ मोजाङै थिनहरदोंमोन होननाय जों खोनानानै मोनदों आरो बिनि अखानायैसो माने नैबेबायदि गारि बुख्रुबनाय माने अफिस सावनाय अफिस बुख्रुबनाय नैबेफोरबादिया जाथाया इन्सिडेन्टआ अखानायैसो जादों जों बेखौ मोनथिनानै मोनदों मानोना थ' बियो जोबोद दुखुनांथावना आरो मोनसे जों बेफोरखौ नुयोब्ला जे सान्थालिफोरनि बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो नुयोब्ला माने साननो गोनां बायद' जायो आरोना मोनसे समाव जुदि बे सान्थालि हारिया बिटिआरनि सिङाव मेजरिटि जायोब्ला बर' हारिखौ बिसोरो गादबनानै जागोन डमिनेट खालामगोन बियो रोखा फोरमान जादों रायजो राजानो बेनिखायनो खावलायनाय थाबाय जाहाथे बिथांमोना एसे बुजियो एसे सानो एसे गोथौयै सिन्ता खालामो जाहाथे आयेनखौ आखायाव लायालासिनो बेबायदि गिदिर इन्सिडेन्टखौ जाहाथे मावा माने हाम्बल रिकुवेस्ट थाबाय बिथांमोननिसिम सान्थालि फंबाय आदामोननिसिम गोजोन्थों जय जाथों।